ओमफ्राय आं हाथाइखौबो सक्सखा मानजिबाय आङो नै जोंलायलायबाय सैमा हाथाइफोरा आंना खुलुमबाय सनाफोर आंनि जोबोद इरिसनथमखौ फिन खेबसेयाव बरलायबाय सबाय मासेयाव जे फवारनाय महर लाना सनाफोर दा मुगै ओमफ्राय आब'आ मा बिदिसो खावब्ला ओंखारबाखौ साननो नांला आरोना दिनैथ' हेपि निउ इयारमोन माने 1 थारिख नङा होमबा दिनै ओमफ्राय आंना एसे रुखा सुखा जाबाय ब्लग्स बानायनाया ओमफ्राय मैयाथ' गोगोम प्लेनिं बानायदोंमोन जे जोङो दार्जिलिंआव थांगोन होननानै लांगोन होननानै ओमफ्राय सानैनिबो हासबेन्डनि टाइमिंआ मिलायासै आरोना डिउटिया बोरैबा मिलायाखिसै स' ओंखायनो आंना बोरैया दिनै फंसे डिउटिसो होबाय मानो ओरैनो थाबावनो होननानै ओमफ्राय गाबोनसो लांसिगोन जालायबाय निउ इयाराव बिदि थगायजायो मानसिया गोदाव सोराव बाट माथो खालामनो सोरनाबा डिउटि इज डिउटि निउ इयार जा टिउ इयार जा बोसोरा फैयो थाङो डिउटियाथ' डिउटि इज डिउटि मास्ट बि जरुरि नङा होमबा स' दिनै थाङासै ओमफ्राय दिनै जेरावबो थाङासैबाबो बिराद फुरथिनि दिन मानो होनबा दिनै जों आहाबो बरा खाना मोनजागोन आरोना फौजिफोरनि बरा खाना माने फौजिफोराथ' बिदिनो मोनसे अकेसनफोर जाबा बरा खाना सङोना बिसिना माबा माबि आइटेम संलाबायो जाहैदों माबा बे आइटेम संलाबायोना बिसिनाथ' ओमफ्राय ओंखायनो दासिमबो सफैयाखै आरोना ओंख्रिया एसे गोबाव जासिगोन ओमफ्राय डिउटि होनानै फैनानै बिथाङा ओमफ्राय आधा घन्टासो रेस्ट लानानै लायनो थांफिनबाय आरोना ओमफ्राय पुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आं दा बे दार्जिलिंआव लाङासै सरि दा मोजां जायगायाव लांनोसै आं होनना बुंदों गाव अबाय लाङो आं मिथिला खिन्थु आंनि थाखाय जेथिं नायो बिथिंनो सब मोजां गोजा बेयावनो आंहा ओरै नायबा जेथिंबो नायो बिथिंनो आंहा एकदम अहानो रोंखाला माने आं एकदम गोजोनजोबखाबाय बेयावनो माने जेबो नायनांगौ गैला बादिसो आंना जाम्बि मानसि नालायथो माथो खालामनो बे हासबेन्डआबो बिदिनो सोलाबा जालाय लांबायना बेस्रा ओमफ्राय अब्ला ब फिसारा होनदोंमोन आरो फेमिलि लाबोबाय जखन थांदो होननानै ओमफ्राय सासेना मेसनि डिउटि नालाय दा बेना ओमफ्राय ओंखायनो बेना दिनै बरा खाना नालायथो ओमफ्राय टाइमा हाख'वा जाबायना जाहैयाना बेहा सामलायनांगौ जाहैयोना स' ओमफ्राय जाहैयासै आरो सनाफोर दिनै गाज्रि मोननांला बहुत थगायबावबाय होननानै ओमफ्राय जोंखौ गाबोन थांगोन दायो गारि हमैनो थांगोन होननानै बुंदों आरो गारि रिजार्भ खालामनानै दोनखानोसै होनना बुंदों आरो स' नायलांबाय थादों आं मा देखायलांनो हायो सनाफोर ओमफ्राय आं दिनै फुंसेबो बिदिनो जेंगागाव थाबाय आरोना जेरावबो ओंखारासै बोराया आरो बेयावबो सान्दुं साया लिंहरबावदोंमोन आरो बेयावबो थाङासै आङो बाबाय आरोना खावब्लाब्ला ओंखारहैनो आंहानो एसे जि जोम सुनायबो जाहैबाय ओमफ्राय गावनिबो ड्रेस दंमोन नालाय सुबाय आङो ओमफ्राय थाङासै आरोना सनाफोर आङो बिदिनो जेंगागाव थाबाय आरो आङो ओमफ्राय दा बरा खाना मोनजागोन ओमफ्राय आं हाथाइखौबो सक्सखा मानजिबाय आङो नै जोंलायलायबाय सैमा हाथाइफोरा आंना मोनजाफेराना स' जानोसै आरो ना मा होनो ओमफ्राय आङो दिनै ब्लग्सखौ लाबोन ना लाबोआ साननानै आं फुंसे ओरैनो थाबाय आरोना लिलि लालानो ओमफ्राय आङो माने दार्जिलिंआव थांनाय ब्लगसो लाबोनो दिनै प्लेनिंमोन नालाय ओमफ्राय आङो बोरै आङो एक्सट्रा ब्लग्स लाबावनो साननानै आङो भिडिअखौनो बानायाखैमोन ओमफ्राय उनाव सानबाय आङो जेबो नङा बानायोबा मोनसे कन्टेन्टआ ओंखारलांखागोन सनाफोर बरा खानाया सफैबाय जोंना नै र' मा दं आंबो मिन्थिया नायाखै आरोना मा खालामनो सनाफोर ज' जानो सानदोंमोन खिन्थु फिसाजोनि थाखाय ज' मोनजाया सोरबा जानो आगोल सोरबा सासे उन फिसा गोनां निउ इयारजों खोथा गैया जेजोंबो खोथा गैया जाब्रानिसो जानांगौ जायो सनाफोर नायनोसै आं मा दङ र' ओमफ्राय सनाफोर जानायाव दङ नायदो नै मालाय दिनै फ्राइड राइस बावसो आरोना ओमफ्राय रटि बेखौ होनो रायता बेखौ रायतानो गाइखेरजों संनाय रायता गाइखेर दाखानिनो आं पात्ता मोना बारा मोनजाफेरा नालाय जोंहा ओमफ्राय नै बियो पनिरसो पनिर ओंख्रिबो दङ ओमफ्राय ओरै दङ दाउ बेदर आयौ दाउ बेदरा फाफुरा लाबबाय ओमफ्राय मैया बोरमा बेदर जानाया आंहा दंबावोसो दोनखाबावनाय आरो नै बाहाय दङ सुइट डिस ओमफ्राय अब्लाबो उफाय गैया बिमा फिसासो जाग्रोनांसिगोन ज' मोनजायाना सासेया डिउटि होग्रोबाय फिसाजोखौहाय स' जानानै लागोनसै जोङो बिफानो एसे आलदा दोनखानानै जानायाथ' गोथाव एसे गोबाव जासिगोन आं सनाफोर जाखांनानै लोगो मोनसिगोन आरोना जायखिजाया ओंखारदों खिथु अबाय थांगोन जोंबो मिन्थिया थांगोन आरो ओरैनो बोसोर गोदाननि ओमफ्राय एसे ज' बेरायनो मोन्दों दिनैहाय बेनाबो बोराया दङ ओमफ्राय सानैनाबो दङ बिथांमोना भिडिअ ओंखारगोन ओंखाराबा मा खालामदोंलै आंखौ आरोना थगायबाय थायो होननानैहाय ओमफ्राय दिनै एकदम सान्दुं होननायानो गैया ओरैबादि गुसुनि सायाव गुसु दा बुंसै बिमा बुरैया ओमफ्राय बाग्राजों लाखालायबावनायसो ओमफ्राय दा फिसाजोआ बिफाजों थायाबो जानो हागौ नालाय ओमफ्राय नाजाराखौ एसे लालांबावसै सनाफोर बिदि आरोना हाजो हाला गोजालै हाजो हालानि अलाबा जेबो गैया नुवाखै मेला नायनो थांनाय नङाबा माथो देवल फुजा नायनो थांनो नागिरदों नुवाखै फिसाजोआ बिमाखौ हिंसा जाहांबायानो बि ओमफ्राय फैयै बे गावसिनि फुजा होग्रा मन्दिर आरोना बिफामोननिहाय शिब बाबानि मन्दिर स' एसे प्रनाम खालामबाय जोंबो प्रनाम खालामनानै आंहा भिडिअ खालामनानै गालांगु जालायबाय आरोना ओरैबादिखाना आंना फिसाजोआ माने
बिमाबो ओंखारदोंबाथाय बिफाखौ नांला ओरैबायदि आरोना नायलाय बिफाया मालाय गिब्लाबा थाबायगासिनो ओमफ्राय बिमाया गुगा बामनानै थाबायनांगौ ओंखारनायानो साबसिन सानलायलांबाय आं ओंखायनो जेरावबो थांबाय आं गाबनोसो ओंखारबाय आं नायसै बानोसै आं ओमफ्राय आं फिसाबानो अबाव बिसोर थाबायलायनो हानांगौ दे दोखो दोखो बेंलायलायनाय गोदान जायगायावबो थांनो हाला टेसनाफोर बेखौनो नायसाबथ'दो आरोना आयै फिसाला गाज्रि मोननांला आरो बेफोरनो नायथाव नायथाव आरोना जोंनि थाखाय गोदान नालायथो ओमफ्राय नै बिसिना नै बिदि ड्रागननि सिम्बल बिराद दं आरोना जाहा थाहा जायगायावनो नै ड्रागननि दालाय जेरै मा होनो चाइनानि कापफोराव ड्रागननि सिम्बल आरो बेना बेबायदि आरोना बेयावबो फुरा बांसिनानो ड्रागननि सिम्बल आरोना ओमफ्राय नै बियो सनाफोर मालाय जायनि न'खराव सोरबा मानसि सासे थैदोंबा मालाय बिदि गायनानै दोनो जाहैदों औ जोंनाथ' बिदि नियम गैयाना ओमफ्राय बिसिना बिदि दङनो आरोना सोमसानसो खोमा बुस्थुआनो बिदि आरोना मिन्थिया नालाय माथो खालामनो नोंसोरजोंबो आं शेयार खालामबाय आरोना आंनि थाखायबो गोदान नालायथो ओमफ्राय नैबे जाहैबाय दाखालिथ' जोङो हौवाफोर जि गोजा गोजा गाननाय बैयाव थांदोंमोन ना ओमफ्राय बेयाव हिन्जावफोर थायो जाहैदों आरो हिन्जावफोर जि गोजा गोजा गानग्राया आरोना बेयाव थायोनो आरो सनाफोरनि बेफोरखौनो एसे लाबाय आङो मेम'रि थाथोंसै आंनावबो गैया सिङाव दं खोमा नुजायाखै रावबो ओमफ्राय नैबे गावसिनि केम्पनि सैमा दोनग्रा जाहैदों आरोना सैमाखौ इयाव दोनोनो अबाय दंथाय गिबायसो ओमफ्राय आंहा सिङाव दं ओइ आं नायहैया खोमा एसे नायफ्लानोसै सिङाव दोनखानाय दां होमबालाय एसे नायफ्लाहैनोसै जोंबो सैमानिबो नै आलदा दंखायो मालाय एकदम न'आ ओमफ्राय सैमाखौ ओइथिं खिनोसो लांदों आरोना ओमफ्राय ए नै बेनो आरोना नै मासे खिगासिनो ओइ मासेया नुवाखै गिबावा फिसालाया आयौ आं हाला दिना नैबे मासे भगबान आंहाबा बिदिजों फिसा बानानै बोरै ओंखारलांनांगौ जाखो नै थैखागोनसो खुन्थेंनांगौबा बिमा फिसाजो हाखरावसो जोंखौ हाराबो मोननाय नङा जारला अबे जंगलबारिजों बारस'नानै बबेहाय लांनो नागिरदों आं जेबो मिथिला आरोना जेरै लाबोदों एरै फैगासिनो दङ जाम्बि जाम्थि जाम्बिखासो नालायथो बिमा फिसाजोहा उन उन सबसे उन जोंनि उनाव रावबो गैया नै बबे खनायावबो नै न' दंफैयो नै न'आनो बिदि गोजौ गाहाय गोजा आरोना नै गोजौ गाहाय ओमफ्राय ओइनो नुहुरनायानो गेंटक टाउन जाहैबाय आरोना खाथियानो जाहैबाय ओमफ्राय दाबो थांनोनो सुबिदायानो मिलायाखै सासे मिलायबा सासे मिलाया बिसोर सानै मानसियानो ओमफ्राय जोंहा बिदिनो रुमावसो सेवलायलांबाय गोदाव सोराव थांफिननाय टाइमसो जालायलांसै जारला बे जंगलबारियावनो एसे बेरायनानै थांसै सनाफोर जेरावबो नुवाबाबो जंगलबारिखौ नायनानै थांसै आरोना माबानि जोंनि क'क्राझारनि धुबुरीनि बिजनि जंगला आलदाना ओमफ्राय सिक्किमनि जंगला आलदा नालायथो गेंटकना जंगलखौनो एसे नायनोसै आरो माथो खालामबावनो नायदो बिदि ओंखारनांगौनो थैखागोनसो आंखौ सानाखै रावबो गावसिनिखौल' साननानै बारस' बुरस' लानानै फैबाय थैगोनहाय फाफा बिदि जायो दै दासो माबा सर' मोनफैदों नै माबा मा बुस्थुआव लाबोखो जालुग्रासो आं उखैयाखैहाय जाखादोंबा उखैयाखै आङो नै मालाय बेयावबो बिथांमोनहा ओमफ्राय गेंटकआ आरो बेहाय खाथिसिन जाबावबाय आरोना मा रेस्टुरेन्ट बै दानि आं देखायबोनाया बेनिफ्राय खाथि बरनो एकदम गोजौनिफ्राय नोजारिया जि मोजां आरोना बेसेबांबा गोजौआवसो दङ बेसेबांबा गोजौआवसो दं आरोना जोङो जारलासो ओमफ्राय जा मोजां आरोना नै क्लिननो आं हाबफेरा नालायसो बेफोरबायदियाव बेखौनो एकदम भिडिअ खालामलायथारबाय आरोना जि बेसेबांबा गोजौआव साजायनाय गोजा नै ओरैबो जाग्रा लोंग्रा उखैयाखै आं जेबो हाजो जावख' लुनाय गोजासो आरोना न'फ्रानो नै
जा मोजां मोजां लुखायो ओमफ्राय बाय बाय मनु बाय बाय ससे फैसा फालायबाय गोजौ गोजौ दहाय दावख्लायबोदोंमोन एबारना मानखोदोलाय थैखासिगोन आं आरोबाव ओमफ्राय दावखोनांगौआ जानोसैलाय आयै आयै बाहा ओंखारनो लुगैबावनो आं नमस्कारसै खोमालै सुब साब थाबाय थानोसै आङो ओंखारला जेरावबो न'फोरा ओमफ्राय जि मोजां आयौ साफा क्लिन मेंरुरु भिडिअ खालामखाबाय आं नै ओरैबो आयै हाजोसो जावख'नानै बानायनाय नै हाजो जावख'नाय गोजा सनाफोर ओमफ्राय नै लामाफोरा ओमफ्राय जि क्लिनखा फाग्लिसो जागोन ओमफ्राय फिलफिलिबो गैया माबो गैया फिलफिलि गैया नामो निसान मानो गैयाथाय आंनो फिलफिलि सालायफैनांसिगोन आरोना बेफोराव मा होनो जोंनि क'क्राझार धुबुरी बिजनिफोर बायदिबा एभेलेबेल फिलफिलि मोनसिगौमोन खस्थ'सो इयाव थाबायनांगौसो निजा गारि गैयाबाथाय थाबायदोबो नोङो थैखादो गैया सोनाफोर गैया थथ' होननायनि गंसेबो गैया थैसिगोन आं हाला ओमफ्राय नै माबायदि दावखोबोनांगौ लामाया हाइस साफालाय सयथिबो बाबा खेला खालामनाङा गारिफ्रा नैबेहायबा गोदान मा लुदों मालायबा गाज्रि जामोनसै सनाफोर बेखौनो देखायलाबायबाय आङो मेंरुरुनो फ्राय गिदिं गिदा फैनानै ओमफ्राय सनाफोर नै दहाय आङो बे ड्रागन गोनां भिडिअ खालामनाया बेखौसो मोनफैबावबाय आरोना बेयो पार्कसो जाहैदों आरोना ओमफ्राय उन्दैफ्रा हाबनो होननानैनो आरो बेयाव हाबबावबाय आंथ' एनार्जि लेस जाबाय माने आंनाव जेबो गैलामोन दे एबार खाथियाव लानोसै आं नै बेबायदि आरोना नै ड्रागननि बांसिन बुस्थुआवनो ड्रागनसो नुनो मोनो बिसिनियाहाय मा नाम पार्कआलाय जवाहरलाल नेहरू बटानिकेल गार्डेनसो रुमटेक हाय रब्बा जायगायालाय मोजांमोन जोंना फैनाया एसे देरि जाद्रायबाय बेयावलाय बहा दालाय गेलेनो टाइम मोनबावनो हाजो हालाखौ दानख'नानैबो बिदि बटानिकेल पार्क गार्डेन बानायबाय आरोना इसिबां गुसुआवबो आं नै गोलोमजोब्बाय नै दै बोगांबाय गारामा रागासो जोंबाय आं फैनानै फैयाबाबो जागौमोन बाल बेफोरखौ लानानै बिफाया लानो सानो लाजाया थाया बिमा फैदोंबाथाय बिमाजों बाथाबबाय थायो आं दिनै आं फेस्ला खालामनोबो जेबो एनार्जि गैला सनाफोर खस्थ'सो मोनफैबाय आं नै सेस गोलोमजोब्बाय नै थैगोनसो जेने थेने गुगु गागा बारस' सफैफिनबाय सनाफोर एकदम गाबनो ओंखारलायनाय आं दिनै जा बादोंमोन गावसोरनो होनबाय ससे पार्कआव थांगोन बेनिफ्राय गारि थिक खालामहैनो 2 तारिखआव दार्जिलिंआव थांगोन नालायथो गाबोन आरोना दिनैनाथ' केन्सेल जाबाय थगायबाय आंखौ थगायबाय माने डिउटिया मिलायासै आरोना बिसिना बराखानाबो दंमोन नालायथो 1 तारिखबो नालाय स' थांनाय हगारासै आरोना माने थाङासै आरो गावसोरबो बांद्राय गोसो जायाखिसै बेनिफ्राय माथो खालामबावनो ओमफ्राय गाबोननि थाखाय गारिखौ थिक खालामनानै फैबाय ओमफ्राय गाबोन फुङावनो जोङो दार्जिलिं थांसै आरोना सनाफोर बेनिफ्राय माथो होनबावनो दाबो आङो लोगोबो दंमोन नालायसो आं बिगुमैखौ आङो माबायाव मा होनो ब्लग्सआव लाबोनो हायाखिसै आरोना सोनाफोर लाबोआसै आरो ओमफ्राय आं दार्जिलिंआव थांबा फुरा ब्लग्सखौ लाबोगोन नालायथो बेयाव गासिखौबो आङो लाबोजोबसिगोन आरोना सोनाफोर बेनिफ्राय भिडिअखौ दोनथ'नोसै आङो फिसाजोआ उन्दुलांबाय बाजानानैनो उन्दुबोबाय आंना फिसाजोआ मेंबाय बेबो आंनि मेंनायाव बेबो मेंफाबाय खोमा बेथ' थाबायाखै आंसो मेंदोंमोन मा खालामनो सनाफोर बिफाजोंबो थाथेरा आंना उन्दैया बिदिनो आरोना बिमा थांबाथाय बिमाजों बाथाबबाय थायो ओमफ्राय आं गैयाबासो बिफाजों थाङो बिफाजोंबा ओरैनो बिराद गोमोन बियो खम जाला गथ'फोरनि बुद्धिजोंबो बिमाखौ रेहाय होआ आरोना जेरावबो ओरै बिमाया रेहाय गैया होननाय जादों ओमफ्राय सनाफोर आं भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि सुंद' शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसोखौ जों साबायखर बावबाय आरोना सनाफोर ओमफ्राय आं बिदिनो जाखिनि एसे एनै हायो देखायबाय नोंथांमोननो आं जेखौ नुदों बेखौनो देखायफाबाय आरोना आंबो बिदिनो इलु इला नायबाय थानोबो हायाना ओमफ्राय गुसु जायगायावबो दावखोलाबाय थानो हाया आरो नुवाखैना आंखौ नुखाबाय नोंसोर हां थोनो ब्लग्स बानायनाय हेसपेस फाग्ला मालाय बायदिबाथ' बानायनाय नंलामोन ओरैनो थासिगौमोन आंहाबो ओरैनो सेयार खालामलांफानोसै होननानै बानायबाय आरो नोंथांमोननोबो देखायलांफानोसै फैबाय जखन आंनावबो मेम'रि हिसाबै थागोन होननानै बानायबाय आरोना सनाफोर बेनिफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो ओरैनो थांनांला आरोना ओमफ्राय आङो नेक्स्टआव मोजां ब्लग्स लाबोनोसै एबार जायगाफोरखौ बिदिनो अबाव देखायगोन होननानै खनसेनो थांनायनि ओमफ्राय देखायनायनि गिदिंहोनायनि होननानै गारिखौ हमबाय आरोना ओमफ्राय दा मा देखायहैयो मा जायगा दं जोंबोथ' मोजां मिन्थिया एसे सार्च खालामनानै नायनांसिगोन ओमफ्राय फारि
नायनोसै आरो सनाफोर बेनिफ्राय फंबाय बिनानावमोन लोगोफोर भिडिअखौ आं नायनोसैलाय नोंथांमोननिखौबो ओमफ्राय आंनिखौबो नायदो सनाफोर थेंक इउ स' माच